लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायनाय बावहरनाय थाबाय सोनाबफोरनि आं दा माइ लामनो नागिरदों जाग्रा माइरं जोबहां जाबाय नै माइ लामसांसो माइ हानो नागिरदों बाख्रियाव माइ लामसै लोगोफोर नै थिं लाखाबाय आंहा माइ लामबाय लोगोफोर जानायनि माइ हानग्राफ्रा लामखांबाय लामखांबाय लोगोफोर नै बहनखांबाय माइखौ रानथोंसै सान्दुंआ गोसाखा दामबा रानगोन लामखांनानै दुगैखां लोबखां एबार संनाय खावनाय लाहार फाहार एसे साहा लोंग्रोनोसै साहा लोंखांनानै ओंखाम ओंख्रि संसै लोगोफोरा जाहां जाबाय दालि जहल अमा बेदर फ्राय संसै अमा बेदरखौ रुग्रोबाय जाबायानो नोसै बेदराबो जाबाय रुख'नानै गारनोसै मैलाथार बाजाराव लायदोंमोन दहायो साहा लोंखांनानै संसै एबार अमा बेदर संसै आंहा गोमब्रि होनानै गोमब्रि अमा बेदर देन्जार गोथाव जाखायो लोगोफोर नोंसोरबो जा मालाबा गोमब्रि गाव गोजा एवग्रोबाय आं गाव गोजा एवनाया जाबाय आरो गोमब्रि होनसै गोमब्रिखौ खानानै आराम सुनानै बेदरखौ सेरख'नांगौ जों दसे गोमब्रिजों बेदरजों एवफिनसै दै होनसै गोमब्रिजों बेदरजों जा गोथाव जाखासिगोन बेयो
अमाजों एवनाय जाबाय दै होनोसै एसे मेजेम नालाय गोखै होबाय आरो गुन्दैया गोखै जाबाय गोमब्रिजों बेदरजों होनाया दै होनांसै एसे थासोंसै दालि जल संबाय दालिया मोनबाय लोगोफोरा आंहा माइखौ फुखांफिनबाय रानबाय दा रानबाय आंना माइया फुखांफिनबाय आं सिथोव सोनानै दोनजोब्बाय आं